दुलाराय बाथौ गौथुमा गोदो समनिफ्रायनो जा इन्टेलेक्सुवेल मिट थामहिनबा मेलेमजिबि मेल बेखौ खुंबाय थानाय जादों। दा बिनि गुबै जाहोना बेनो जे जिल्लानि सिङाव माखासे मावनो गोनां खामानिफोर गोबां दंसोगारो। दा बेफोरखौ जुदि मावफुंनांगौब्ला जों साफ्रोमबो जिल्लानि जेनेबा बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनहा गोबां मावनांगौ खामानि दङ। दा बेफोरखौ गासै रायजो राजाफोरनो एबा मेलेमजिबि सुबुंफोरनो मिथिहोनो थाखाय आङो बे मेलखौ लिंनाय जादों। गुबै आयदा हिसाबै बिबुंथिगिरि महरै आलासि नुनो मोनदों आरो बिथांमोननि आयदाया मा आरो बे आयदानि सायाव सोर बिबुंथि? जोङो दिनै 28 जुलाइ 2024 गोथार रबिबार सानखालि जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे बे मेलेमजिबि मेलखौ हांख्रायनाय जाबाय। दा बेयावहाय जों गाहाय बुंथिगिरि आलासि महरै जों सानै व्यक्ति सुबुंखौ हांख्रायनाय जादोंमोन। दा गिबियाव जोङो जाहा डक्टर प्रफुल्ल बसुमतारी, दा बिथाङा प्रजेक्ट एसोसिएट आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स फर भारत माद्रासा बिनि सासे रिसार्च माबा हिसाबै बिथाङा बे बाथौ धोरोमखौ गोजोरै मुलुगाव जौगाखांहोनो थाखाय बेनि मोनसे आयदा जों बेनो होनाय जादोंमोन। दा बिथाङा बे आयदानि सायाव गोबां मेहेरगोनां गुवारै गोथौयै बाथ्राखौ बुंदों। थारैनो आसा खालामदों बे आयदानि गेजेरजों जोंनि मेलेमजिबि सुबुंफोरा बाथौ धोरोमखौ बोरै जौगाहोनांगौ बिनि सायाव गोथौयै माने बुजिनो हादों, मिथिनो हादों आरो आसा खालामदों माने बे आयदानि गेजेरजों जों साफ्रोमबो मेलेमजिबिफ्रा धोरोमखौ गोसारहोनाय जौगाहोनाय खामानियाव नांथाबनो हागोन। आरो बिनि उनाव सासे जों लाबावदों जोंहा गोदो समनिफ्रायनो जोंनि बाथौ धोरोमजों माने लोब्बा थाबोनाय जोंहा गागि दैदेनगिरि जों सिरि दैमारि। दा बिथांमोननि गुबै आयदाया जादोंमोन थानसालियानो सुबुंनि सिजौआरि गियाननि फुंखा। बे मोनसे आयदाखौ जों बेनो होदोंमोन। माने थानसालिया सुबुंनो मा बिहोमा होयो, थानसालिनि गेजेरजों सुबुङा धोरोमारि बिथिङाव बायदि सांग्रां जानो हायो, गावनि सि आत्माखौ फोसाबनायजों लोगोसे बे धोरोमखौ बोरै जौगाहोनो हायो, बे बाथ्राखौ जोङो माखासे थानसालिफोराव जों मोननो हायो। दा बे आयदाखौ लानानै जोङो बिथां आबौ श्री दैमारिनो बे आयदाखौ जों होनाय जादोंमोन। आसा खालामदों बे आयदानि गेजेरजों जे गासै बेयाव नुजाथिफैनाय जे इन्टेलेक्सुवेल जे मेलेमजिबि सुबुं, बे मेलेमजिबि सुबुंफोरा बिनि सोमोन्दै गुवारै मिथिनो हादों। जोबनायाव दिनैनि हाबाफारियावहाय साबेसे बे जोबोद मोजां सोंनाय जे जोङो दिनैनि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबफोरखौ जों हांख्रायनाय जादोंमोन। मोनसे बियाबनिफ्राय 60 जों हांख्रायनाय जादोंमोन। नाथाय जोबोद बाख्नायथाव बे 60 माने मेलेमजिबि सुबुंनि अनगायैबो गुबुन गुबुन बियाबनिफ्राय जोंहा गोबां माने मेलेमजिबि बेवहाय बाहागो लानो हादों। गासै 216 जे मेलेमजिबि सुबुङा बेवहाय बाहागो लानो हादों। बेखेवगिरि हिसाबै जों लादोंमोन जा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जे डक्टर निरज स्वर्गियारि, जों बिथांखौ बेखेवगिरि हिसाबै हांख्रायनाय जादोंमोन। आरो बिथाङा बेखेवगिरि हिसाबै माने मेलखौ बेखेवनाय समाव ओरैबायदि मोजां खोथा बुंदों जे धोरोमखौ जौगाहोनो थाखायबो जोंनो मोनसे जे बिथांखि बेखौ नांगोन आरो फारसेथिं बबेबा मोनसे माने गोहो, बे गोहोनिबो माने साया नांगोन, बे खोथाखौ बुंदों। आसा खालामदों बिथाङाबो हानायसिमहालागै बिटिआरनि सोद्रोमा जानानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ मदद हेफाजाब होगोन। मोनथाम खनानि गोरोबथिलि भैरबकुन्द। बे भैरबकुन्दआव नोंथांमोननि जिहेतु बाथौ धोरोमनि जि थानसालि फसंनायनि खामानि मावगासिनो दासिमबो जायाखै, जाफुंनायनि बेलायाव गोदान बिबान मोननानै माबायदि मावफुंनो सानदों? दा बेथ' जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बियो दिनै मैया सानब्रबनाय खोथा नङा। जों भैरबकुन्दआव जे माने बिराद समायना रमायना, जिहेतु भैरबकुन्दआ मोनसे दावबायारि थिलि। दा बे दावबायारि थिलियाव जों उदालगुरि जिल्लाया गोदो समनिफ्रायनो जे समायना रमायना माने बयजोंबो माने एकदम बाख्नायजानाय, सारा मुलुगावनो बाख्नायजानाय मोनसे जोङो बर' हारिनि जे बाथौ थानसालि बेखौ जों लुनो थाखाय थांखि दंखायोमोन। दा बे थांखि बायदिनो 2019 मायथाइनिफ्राय जों खामानिखौ मावदों। दासिम बिनि खामानिया माने 25% एबा 25% जोब्बाय। दा बयनिख्रुइ मावनांगौ खामानिया जादों जोंहा बांसिन माने गिदिर लेभेलनि जि मावनांगौ खामानि जा बे जोंहा दङ। दा बे खामानिखौ जाफुंसार जुदि होनांगौब्ला जे जों साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजानिफ्राय मदद हेफाजाब होनांगोन। दा बे थांखिखौ लानानैनो दिनैनि बे मेलेमजिबि मेलखौ जोङो हांख्रायनाय जादोंमोन। आरो जों आसा खालामदों बे मेलेमजिबि सुबुंनि गेजेरजों थोजासे मदद हेफाजाब मोननायनि गेजेरजों जोङो भैरबकुन्द बाथौ थानसालिखौ आबुं महर होनो हागोन, बे आंनि मिजिं। ओरैनो टारगेट दङ नामा मा समहालागै बा बेसेबां? ओरैनोथ' टारगेटआ जोंहा 5 बोसोरमोन। 5 बोसोरनि गेजेराव बे भैरबकुन्द थानसालिखौ लुफुंजोबनांगौ, बेबायदि मोनसे टारगेट दंमोन।
नाथाय समनि फाखनाव एबा माखासे कभिड-19 बे कभिड-19नि माबायाव गोहोमाव जों बे खामानिखौ आबुङै मावफुंनो हायासै 2 बोसोर गाहाम बे हिसाबै जोंनि जि मावनाय खामानि बे खामानिया एसे लेट जादों दा थेवबो उननि समफोराव जोङो थाबैनो जाफुंगोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो।